खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। UPPL पार्टीखौ रायजो राजाफोरा जिर' खालामनो नागिरदों ना UPPL पलिटिकल पार्टीखौ UPPL पार्टीनि लिडारफोरानो जिर' खालामनो नागिरदों बेखौ जुदि नायोब्ला जोङो नुनो मोनदों दि UPPL पार्टीखौ UPPL नि लिडारफोरानो जिर' खालामनो नागिरदों। मानोना UPPL पार्टीनि लिडारफोरानो UPPL पार्टीखौ नागारगासिनो दङ। मैयाबो जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला MCLA राकेश ब्रह्म बिथाङाबो UPPL पार्टीखौ नागारबाय आरो लोगोसे जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला रनजित बसुमतारी बिथांखौबो UPPL पार्टीखौ नागारगोन होननानै जोङो खौरां मोनदों। राकेश ब्रह्म बिथाङा UPPL पार्टीखौ नागारनानै बिथाङा BTech पार्टीयावसो जइन जागोन ना BJP पार्टीयावसो जइन जागोन बेखौ जोङो मिथिनाय जाथ'वाखै। सानसे समाव UPPL पार्टीखौ मोजां मोनग्रा गोबां लिडार एबा MCLA EMफोरा दिनै UPPL पार्टीखौ नागारनानै गुबुन पलिटिकल पार्टीफ्राव जइन जानायफोरखौ जोङो दा नुनो मोनगासिनो दङ। मैया इउनिफर्म सिभिल कोड UCC बिल 2026 खौ आसाम एसेम्ब्लियाव पास खालामबाय। दा बे बिलखौ आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बिथांनो हरनाय जासिगोन, एप्रुभेल लानो थाखाय हरनाय जागोन। बेनि उनाव बे बिलखौ इन्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांनो हरनाय जासिगोन आरो द्रौपदी मुर्मु बिथाङा साइन होनायनि उनावनो आसामाव UCC 2026 खौ इमप्लिमेन्ट खालामनाय जासिगोन। बे आयेनखौ बानायनो थाखाय एबा इमप्लिमेन्ट जानो थाखाय 3 दाननिफ्राय 6 दानसो लानो हागौ होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे UCCआव जुलि खालामनायनि बैसोखौ लानानै आयेन बानायनाय दङ। हौवा हिन्जाव गारलायनायनि नेम दङ। फिसाला फिसाजोनो समान सम्पति होनायनि आयेन दङ आरो बे UCCआ ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय नङा होननानै जोङो मिथिनो मोनदों आरो बेफोर नेमखौ ट्राइबेल मानसिफोरनियाव जेबो खहा जानाय नङा होननानै गोबाङानो सानदों। फैगौ 5 बोसोरनि उनाव ट्राइबेल सुबुंफोरा खहा जागोन नामा, ना बे UCCआ ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय 5 बोसोरनि उनाव समान जानानै फैगोन नामा बेखौ जोङो उनावसो मिथिनो मोनसिगोन। आरो लोगोसे MLA बिश्वजित दैमारी बिथाङा बुंदों दि UCCआव थानाय नेमफोरा UCC जायनि सिगांनिफ्रायनो ट्राइबेलफोरनियाव दंखायो होननानै बिश्वजित दैमारी बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिश्वजित दैमारी बिथाङा बुंदों दि गुबुन हारिनि मानसिफ्रा ट्राइबेल मानसिफोरनियाव जेबो नेम गैया होननानै आगोलाव सानोमोन, नाथाय ट्राइबेल मानसिफोरनिफ्रायसो एबा हारिनिफ्रायसो गुबुन हारिनि मानसिफ्रा गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो गोनां दङ होननानैबो बिश्वजित दैमारी बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिश्वजित दैमारी बिथाङा बुंदों दि ट्राइबेलफोरनियाव एबा ट्राइबेल हारिफोरनियाव मोनसे गोदान नेम बानायनो नांगौ होननानैबो बिश्वजित दैमारी बिथाङा बुंदों। बे जाबाय आसामाव जुलि जाथारनायनि आयेन लाबोनो नांगौ होननानै बिश्वजित दैमारी बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदों दि MLA रघुराम नार्जारी बिथाङा जुलि जायाखै आरो सर्बानन्द सनवाल बिथाङाबो जुलि जायाखै। गोरों गोरों ट्राइबेल सुबुंफोरा जुलि जायैनि थाखायनो ट्राइबेलफोरनि गेजेराव इन्टेलेक्सुवेलनि आंखाल जानायनि बेबो मोनसे जाहोन होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेराव जुलि जाथारनायनि एबा जुलि खालामथारनांगौनि मोनसे आयेन लाबोनो नांगौ होननानैबो बिश्वजित दैमारी बिथाङा बुंदों। रघुराम नार्जारी एबा सर्बानन्द सनवाल बिथांमोना जुलि जायैनि थाखायनो ट्राइबेलफोरनि गेजेराव इन्टेलेक्सुवेलनि गोनांथि जानानै फैदों होननानै बुंदों। मानोना बिथांमोना जुलि जानायमोनब्ला गथ'फोरा गोरों एबा इन्टेलेक्सुवेल जागौमोन होननानै बिश्वजित दैमारी बिथाङा बुंदों। UCCखौ मुस्लिमफोरा हेंथा खालामदों, नाथाय हेंथा खालामबाबो बिथांमोना होबथानो हानाय नंलिया होननानै जोङो बुंनो हायो। मानोना UCCआ आसाम एसेम्ब्लियाव पास जाबाय। UCC जोबनायनि उनाव आसाम एसेम्ब्लियाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारा मा गोदान आयेन लाबोबावगोन बेखौ जोङो उनावसो मिथिनो मोनसिगोन। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।